उरखाव गोरा बिथां बिश्वजित दैमारि बिथां आरो बेनिफ्राय प्रमद बर' बिथां उरखाव गोराखौ देरहाहोनायावबो जोंहा दिपेन बर'मोनहा एबसुआ कन्ट्रिबिउसन होदोंमोन। मोनसे जाथाय गिबि बाथ्राया जाहैबाय जे 3 तारिख मोनायाव जि जिनाहारि जानाय आरो 5 तारिखआव जि मोनसे एटाक धनालिनि न'खराव आरो 16 तारिखआव हिरण्मय खाख्लारिया धनालिजों देगार सुजानानै जाय मानसिया रेपिस्ट बिथांनि बिनानावाबो देगार सुदों आरो धनालियाबो बिथांखौ बुदों आरो सिखाजों दानदों आरो गुबुन गुबुनखौबो दानदों। बे जि जाथाय बे जाथायखौ गोख्रों रावजों जों सोंखारिबाय। न'खौ बुलडुजार लगायनानै सिमफायनांगौ आरो माने एभिक्ट खालामनांगौ होननानै जोङो दिनै दाबि दैखांदों। नोंथांमोनहा बुंनो हायाबा नोंथांमोन बादि मन्त्रि नोंथांमोन बादि स्पिकार बा सोरबाखौ मानो नांगौ जोंनोलाय? दिनै बर'नि गेजेराव बिराद दुखु गोनां बाथ्रा। आङो निन्दा होयो उरखाव गोरा बिथां बिश्वजित दैमारि बिथां आरो बेनिफ्राय प्रमद बर' बिथां बिथांमोननि बे सिरि थानाया जोंनि जातिखौ निर्यातन खालामनायाव मदद होनाय बादि जादों। अर्थात बर'फोरखौ बेबादि अत्याचार इलिगेल इनाय खालामब्लाबो जेबो जाया होननाय बादि जादों। आरो बे हिसाबै आं बुंगोन दिनै दिपेन बर' एबसुआ गोबां दल संगठन लानानै जेसेबांखि हख्राव मानो जोंनि बै मन्थ्रिफ्रा जुदि खोथा बुङाब्ला गभर्नमेन्टआ मालाबाबो मोदोमाव नाङा। बेखायनो दिनै उरखाव गोराखौ देरहाहोनायावबो जोंहा दिपेन बर'मोनहा एबसुआ कन्ट्रिबिउसन होदोंमोन। दिनै दिपेन बर'आ होख्रावगासिनो दं नायबिसार जानांगौ आरो बिसोरनि न'खौ बुलडजारजों बुखुनांगौ होखारनांगौ होननानै बुंदों। दिनै मानो मदद होदिया दिपेन बर'खौ? बेनो जोंनि बर' मन्त्रि मुल्लाफोरनि माने माबाया आखला। दिनै दिपेन बर'आल' हारसिङै जुजिनांगौ नामा? बर' थुनलाइ आफादाल' जुजिनांगौ नामा? बा गुबुन गुबुन सात्र संगठनाल' जुजिनांगौ नामा? नोंथांमोनहाथ' मिनिस्टार रेंक हिसाबै नोंसिनि फंसे फंनै खोथायानो बिराद भेलु होयो। आच्छा दसिफोरखौ नोंसोर जेबो बुंला। क्षतिपुरन हिसाबै जाय हिरण्मय खाख्लारिनि न'खरा दिनै धंस जाबाय बियो इयुनाव साख्रि बाख्रि लानानै न'खौ बेंगौमोन, बिमा बिफाखौ नायगौमोन, बिदा फंबायखौ नायगौमोन। बेनि क्षतिपुरन हिसाबै 25 लाख थाखा होनायाव गभर्नमेन्टहा जेबो खहा जाया। बेखौनो होनायनि खोथाखौ नोंथांमोनहा बुंना मानो बुङाखै? बा बे बर'नि मोनसे इस्यु नङा नामा? बर' जातिनि दुखु नङा नामा? नायल' जाल' केबिनेट मन्त्रि सासे उरखाव गोरा ब्रह्म दं, दिनै स्पिकार दं बिश्वजित दैमारि। बिथांमोनहाथ' एटलिस्ट बुंनांगौमोन ना जे मन्त्रियाव थाब्ला कि खोथा बुंनो हाया नामा? बे घटनाया दुखुनांथाव जादों, अयनाय जादों, इलिगेल जादों आरो बे दसिफोरखौ माने आयेननि दारै उपयुक्त भाबै बिसोरखौ साजा होनांगौ आयेननि गन्दियाव दोननानै। दा बे खोथाफोरखौथ' बुंनो हायोमोन। दिनै मानो फंसेबो खुखासिदिया? बा नैबे एककालीन जेनाखि ग्रेन्ट होनाय, सेंसन होनाय, क्षतिपुरन होनाय बे खोथाखौथ' बुंजायोमोन। दिनै उरखाव गोरा बिथांमोनहा मन्त्रि जानायखाय जोंहा बुंजाया बिदि साननानै थानोसै नामा? दिनै बेबादि जोंनि बर'आ बर'नि बेलायाव जेबो बुङैयावथ' बर'आनो जुदि बुङाबा गुबुन हारिया मा बुंगोन? हारसा मन्थ्रिफ्रा मा बुंगोन? बर'आनो जेबो बुङाखै जेराव। नोंथांमोनहा बुंबासो गुबुन हारसा मन्थ्रिफ्राबो बुंगौमोन। दिनैहाय जुदि बे हिरण्मय खाख्लारिया जुदि बर' नङामोनब्ला, दिनै बै हिन्जावसा सानै माइनर हिन्जावसाफ्रा जुदि बर' नङामोनब्ला, बे सोरबा दास कलिता शर्मा गस्वामी जुदि जायोमोनबा दिनै आसामा बेरगावगौमोन। आसामनि साफ्रोमबो मन्थ्रिया बेखौ निन्दा होगौमोन आरो बै न'खरखौ बुलडजारजों होखारनांगौ बुंगौमोन। नाथाय दुखु गोनां बाथ्रा, जोंनि बर' केबिनेट मन्त्रि थासेयावबो दिनै बर'नि गाबनायखौ नुनानै दिनै बर' सासे माने अयनाय भाबै बुथारजानायनि सायाव खोथा फंसेबो बुंनो हायैया बिराद दुखु गोनां बे बाथ्रा जादों। दिनै प्रमद बर' बिथाङाबो जेबो बुङाखै। प्रमद बर'आबो बिटिसिनि सासे मुरिबो हिसाबै बर' जातिखौ दिनै दैदेनदों हिसाबै बिथाङाबो बुंनांगौमोन बर'नि सेन्टिमेन्टखौ लानानै। मानो बुंनो हायाखै? माखौ गिदों? दा बेफोरबायदियाव जुदि खोथा राइट खोथा बुङोब्ला, नायज खोथा बुङोबा, लिगेल खोथा बुङोबा नोंथांमोननिखि मन्त्रि पदआ बायगोन नामा? बायगोन नामा? बाया। होमब्ला मानो बुङाखै? दिनै बेबादि जोंनि बर' मन्त्रि मुल्लाफ्रा
गोदो गोदायनिफ्रायनो बर'नि बे अलखद टाइमाव निर्यातन जानायनि सायाव जेबो खोथा बुंबोआखै बुङैखायनोथ' जोंनि बे जेरैबादि बिसार मोननांगौमोन जे बेबादि बिसारखौ जोङो मोननो हाबोआखै सरकारा गुरुत्व होआखै दारगा पुलिसा गुरुत्व होआखै पुलिस डिपार्टमेन्टआ दिनै नोंथांमोनहा जुदि खुगा सियोमोनबा निश्चय पुलिस बिभागाबो साननो बायद' जागौमोन जे नंगौ बेवहाय मन्त्रि मुल्ला गासिबो नांजोब्बाय गतिके बे केसनि बिसारखौ जोङो मोजाङै खालामनांसिगोन बे सेन्सआ पुलिस बिबानाव फैनांगौमोन दिनै सासेबो मन्त्रि जुदि खोथा बुङाब्ला दिनै बर'नि सासेबो केबिनेट रेंकनि मानसिया जुदि खोथा बुङाब्ला बे दिनै एबसुनि दिपेन बर' बुंनाय सोरबा बर' साहित्य सभानि बुंनायल'जों गभर्नमेन्टआ एक्सन लागोन नामा गभर्नमेन्टआथ' निश्चय एक्सन लाया दिनै नोंथांमोनहा बे बेलायाव मानो सिरि थानांगौ अब्ला बेबादि सिरि थायोबा नोंथांमोनहा जातिनि थाखाय मा मावनो ओंखारदों मा मावगोन नोंसोर होमब्ला नोंसोरखौ भट होनानै बर' हारिया दिनै दैथायहरनानै मा मुलाम्फा जाखो बुरखावगोरा बिथाङाथ' जे समष्टिनिफ्राय फैदों कमप्लिट बियो एसटि समष्टि सापागुरि समष्टि बे ओनसोलनि रायजो राजायाथ' बर'फ्रासो नोंखौ भट होनानै माने दैथायहरदोंमोन दिनै बर'नि भट लानानै देरहालांनानै केबिनेट मन्त्रि जानानै गंसेबो खोथा बुंनो हायाबा बेबादि मन्थ्रिखौ जोंनो मानो नांगौ दा बेबादि नोंथांमोनहा डिफेन्ड होयियावनो दिनै बर' हारिखौ जावले दिनै गुबुन हारिफ्रा नाख्रेबनो अयथासार खालामनो बर' हिन्जावफोरनि सायाव निर्यातन खालामनो गोहो बोलो मोनगासिनो दं बे एकमात्र जोंनि बर' माने बसा लिडारफ्रा जेबो खोथा बुङैनि थाखायनो बेबादि जागासिनो दं दा बेफोरबादि जाथाया दिनै बर'नि गेजेराव बिराद दुखु गोनां बाथ्रा बेबादि जानो नाङा आरो जोंनि दिपेन बर' बिथाङा बे उरखावमोनखौ बुंहरनांगौ जाहाथे बिनि सायाव माने खोथा बुङो जाहाथे भइस रेज खालामो आरो क्षतिपुरन होनायनि बेलायाव जाहाथे बिथांमोनहा सरकारखौ प्रेसार होयो बेखौ बुंहरनांगौ दा बेखिनिखौनो दुखु प्रकाश खालामनानै रागाजों धिक्कारजों दिनै आङो बे आंनि गोसो सिङाव जेनाखि दुखु मोनखांनाय बेखौ फोरमायबाय।